যতনা হামবাই খুলুমকা যত আগরতলা চিনি आईपीएफटी पार्टी ऑफिस फाइए चिनी जुलाई बारिनी खूब एक्टिव चिनी जे खरकबा लीडर जेता विभिन्न पॉलिटिकल पार्टी बतंगो खरक विलेज कमिटी नि इलेक्टेड मेंबर बतंगजा विशेष कलाई चिनी चंद्रधर त्रिपुरा सीपीआईएम ने खूब एक्टिव मेंबर दलनि संगठन नि तिनी बो चिनी आईपीएफटी पार्टी वो जॉइन खालायफायखा बिनि लगे जे गोबांवा अन्यान्य पॉलिटिकल पार्टी नि जे लीडर जरा विलेज एरिया नि जे लीडर बरनि बिसिं दङ बिरलाल चिनी बिरलाल त्रिपुरा लगे दङ ताय पूर्वराम त्रिपुरा रघुनाथ त्रिपुरा बर खरकब्रै तिनी आईपीएफटी पार्टी वो फाइए चिनी आईपीएफटी मथाबो जॉइन खालायखा बरकनो जों आईपीएफटी सेंट्रल कमिटी नि पक्ष थेके जों बरकनो यासाकसको पाइप्लाय हामबाय यापारो जे ए खरकबुरी नेतृत्वनि नतुइ बिसिंतुइ बसकांनि सप्ताह कायसानि बिसिंगनो बा सप्ताह 10 दिननि बिसिंगनो बरक लोकल एरियाव बरकनि बिसिंगो जे भोटार्स दंनाय मेंबर्स दंनाय बरक चिनी आईपीएफटी पार्टीआव कायसा कठोर प्रोग्रामनि बिसिंतुइ योगदान खालायनाय जॉइन खालायनाय तो अबनो हिसा साख्लायनायनि बागैनो जों दिनै सिखनसा कायसा प्रेस मिट खालायखा ओ प्रेस मिटआव चिनी जुलाइबारि आईपीएफटी डिविजन नि प्रेसिडेंट ताय चिनी आरो सेंट्रल एग्जीक्यूटिव मेंबर हरिनाथ त्रिपुरा बरक एटेन्ड खालायजा तो नरबनबो पाइप्लाय हामबाय दिनै नेव बान्दबो एटेन्ड दमान बागै खायो जीव खालामनानै बिदि खिन्थु जों खिन्थु सुसुदान मानजानाय बागै जों सेद गैया फुद गैया आरो नायमाने जों खिन्थु ताबाव जों आईपीएफटी नि हामदाय फेलखौ जों संगठन थियां खालाय जों गाराक खालाय दंलायनायनि जों बिनि बिदिनो फैलाय माने आइनि सोंनानैखौ बकामिनि जों नारदपारा विलेज कमिटी नि विलेज हटेल वीरेंद्रनगर विलेज कमिटी मुंखौ आनि बुङो चंद्रधर त्रिपुरा